फारसेथिंसो नाहरगासिनो दं ओंखाम जानाया। हा माथो जाखो ओंखाम जानायालाय? बेदरखौ माने आंनो दरनै खम होनांगौ। जेब्लाबो बेदरा आंथिं खम जायो आरोना बेनोबा बुरजा बुरजा होयो आंनोबा एसेल' होयो माखौबा। जेखौ होदों बेखौनो सिरि सिरि जाबानो जाबाय ना माथो नोंनावबो बेदरानो दङ। जेब्लाबो आंनो बेदरखौ एसेल' होगोन गावस्रा बुरजा बुरजा जागोन ओमफ्राय। आं बेदरखौ साननानै रानाथ' आं जि गोलैयो गारबाफोरजों जि गोलैयो बेखौनो राननानै होयो। आंनावबो हारा गोजासो दे बेदर मोदोम गोलैयाखै। होमबाबोथ' दरनै बारा मोनदोंना नों बेदरखौ। हाराया बेदर लिस्टाव गोलैयो आरो हाराया माथो हारा गोजासोखा बेथ' जाजायाना। बिदिनो नोंखौ हारा जागोन ना जाया नायबायानो थागोन आं। नोंखौ नायगोन आं ओंखाम जानो गारनानै नोङो बेदरनि हारा जायोना जाया। ओंखाम जानायाव मा दावराव खालाम मोजां मोनबाय थायो सिरि सिरि ओंखामखौ जानो हाया नामा? बेखौ होदों बेखौनो जानानै थादों मानोथो बेदरनि हिसाब लालायबाय थानांगौ। एबार आं बेदरखौनो सेरसे लानानै फैगोन आं मिथिबाय। नोंनो खुरैसे बारा जा। नि खुगायावल' होनो सानफ्रामबो बेदरा आंथिं खम जाबाय थाखायो गावस्राल' बुरजा बुरजा लानानै आंनो एसेल' होयो माखौबा। ओइ नोंसोर बायदियाव जों बेबायदि बेदरखौनो मोनजायाखैमोन मिथिबाय। जि मोनजायो बेजोंनो जों थांनानै थायोमोन। आंनि बेदरनिथिंसो नोजोर हरबाय थादों। आं मालाबाबो बेदरफोर खालामनानै दोनोबा मेथाइफोर जानो हायैखौ दोनबाबो जाखुमा होग्रायानोसो बेयाव आंहा बेदर दरनै बारा फैनायखौनो मेगन सादों। नङाबा फैसा खावै खावै मेथाइ जाहैग्रा सोरमोन? एरनानै होदों नामा? नङा गाराखौनो एरनानै होदों हो? आंबो नोंखौ एरना होनो हायोथ'। नोंबो आइनि गान्दु सिंनि फैसाखौ लानानै दाखालि लिपस्टिक बायनो थांनाया सोरमोन? नोंमोन ना? दानिफ्रायनो लिपस्टिक फोनलायनो रोंग्रा जाबाय नामा नोंबो? माथो आं लिपस्टिक दासो जागोन बियो स्कुलाव एकदमबारे मोख्रा खिथु बायदि गोजा फोननानै थांलायो इयो। दाखालि फांसन जानायावसो फोननानै थांदोंमोन दा आंलाय ओरैनो आं लिपस्टिकखौनो फोना। जाबाय आइ बेफोरखौ दानो सोलोंखाना मिथिबाय देनां बिराद टाइम दङ। दा फरायनायाव गोसो लिपस्टिक खाजलफोरखौ दा जेबो सानथ'नाङा मिथिबाय ना? फरायनायाव गोसो होग्रो। ओंखाम जानायाव रायलायनो मोना मिथिबाय। सिरि सिरि ओंखामफोरखौ जानांगौ सान्थियै मिथिबायना? ओंखामा लोखि बुस्थुसो बेनिखायनो जोङो बयबो ओंखामखौ रेसपेक्ट होनानै जानांगौ। ओंखायनो ओंखाम जानाय समाव दावराव दावसि खालामनाङा मिथिबाय? बेदरखौ खम होगोन आरो आंखौ सिरि थानो खोन्थागोन। आंखौ सैखायानो अनानो आंखौ। नोंखौ अनाबा नों एसेबांखिनि गिदिर जाबोबायना नोंहा थाबायनो रोंबाय रायलायनो रोंबायना नोंखौ अनाखैबा बेनिखायनो आंनो बेदरखौ एसेल' होयो। ओंखाम ओंख्रि जानायावबो बेदर सानबाय थायो ना मा एसे माथा गरम नोंलाय? जायसो बेदर खम मोनजादों बिसोर बेसे दुखुखौ बुजियो। नोंसोरलाय मा मिथिनो? नोंसोर बेदर बुरजा बुरजा जाग्राफोरालाय आंसो आंनि दुखुखौ मिथियो। बारा रागा फोजोंबाय थानांला आंखौ मिथिबायना? जानोबो जा जायाबा था। मिनिस्टारनि फिसा बायदि मोनना लादों नामा गावखौनो बुरजा बुरजा बेदर नागिरनाय? एस मिनिस्टारनि फिसालाफोराल' बेदर बुरजा जाहैयो जाहैबाय। होमबालाय मानोथो आंनि बिफाखौलाय मिनिस्टार खालामासै? नोंसा नोम्फाखौलाय मा होननोसै? न'आवसो राजा बियो बाहेरायाव थांलाय दाउसा फिसासो इयो। जेबोखौनो रोङा जेबोखौनो उदाया खालि न'आवल' दादागिरि खिन्थागोन। बाहेरायाव थांबाथाय मोख्रा फिसाफोर बायदिसो दलर थायो। मोख्रा फिसायाबो बारथिं बावगोनसो मा होनगोन बेखौ दाउसा फिसाया बेफोरबायदिसो खबजब थायो बियो। मिनिस्टार जानो थां बियो मिनिस्टार जागोन। थाङै थुङै आंथिंसो गोलैफैबाय दाया। माथो नंगौखौसो बुंदों दा। बेदर मोनजानाय मोनजायैखौ लानानै मिनिस्टारफोरजोंलाय मानो रुजुनांगौ जाखो? हा मिनिस्टारफोरा सानफ्रामबो बेदर जायो बे नंगौ। माथो जायाबो जानो हागौना। आरो दुखियाफोरा जे बेदर जायालासिनो थादों बे खोथा नङाना। दुखियाफोराबो जायोथ'। नोंसोरखौ रोङालै ओंखाम जानायाव मा एसे दावरावलै। ओंखामा जानोबा जा मिथिबाय बेबायदि खुगा फाहे जानानै थाबाय थानाङा नोङो। बेदर एसेल' होनानै ना आंबो देरगोन गिदिर जागोन आंबो साख्रि मावगोन मिथिबाय। होनबाना नोंसोरनोबो आं बेदर एसेल' होगोन। देलै नों साख्रि मावगोन बेनो जोंनि थाखाय थोजासे दे साख्रि मावबानो जाबाय।